खुलुमबाय। स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। 14थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ फैगौ 15 जुलाइनि समबार सानखालि खुंनो साखाफारा जाबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ टंला दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय टंला जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 15 खालार खालि 14थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनो साखाफारा जादों। उदालगुरि जिल्ला एबसुआ बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ मोननै जनाव खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। मोनसे जना सोनाब फारनि मोनजि दख'रा आफादखौ लानानै खुंनाय जागोन आरो गुबुन मोनसे जना सानजा फारनि मोनजिसे दख'रा आफादखौ लानानै खुंनाय जागोन आरो बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया 15 खालारनिफ्राय जागायजेननानै 29 जुलाइ खालारसिम खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 15 जुलाइनिफ्राय 14थि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायनाय बेखौ खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। देग्लाय बोसोराव थांनाय बोसोरनि बायदिनो गासै 21 दख'रा आफादा बेवहाय बाहागो लागोन आरो सिगांनि बायदिनो जोङो मोननै जनावहाय राननानै बे जोलुर बादायनायखौ होनाय जागोन। मोनसे जना सोनाब पार्टनि गासै मोनजिथा दख'रा आफादखौ लानानै बे जोलुर बादायनाया जागोन आरो टंला हायार सेकेन्डारि स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय बेखौ सोनाब पार्टनि जनखौ लानो थाखाय जों थिग खालामदों आरो बे टंला हायार सेकेन्डारि स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहायनो जोङो बेखेवनाय हाबाफारि बेखौ जों लागोन फैगौ 15 जुलाइ 2024 अक्ट'खालि। बेनिफ्राय नैथि जिथु जन सेकेन्ड जना जोंहा सानजा पार्टनि मोन 11 दख'रा आफादफोरखौ लानानै जोङो गेलेहोनाय जागोन। बेखौहाय उदालगुरि आन्सलिकनि बानजायनायाव सनाय भेरगाव जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। गासै 15 जुलाइनिफ्राय जागायनानै फाइनालखौहाय जोङो 29 जुलाइयावहाय खालामनो थाखाय थिग खालामनाय जादों आरो नोंथांमोननो साफ्रोमबो जिथु गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोम दर्शकनिसिमबो सुबिदा जानाय बायदि जों बुंनो हास्थायगोन जे जागायनाय जिथु गेम बेयो टंलायाव जागोन, जिहेथु फाइनाल गेमखौहाय जोङो उदालगुरि पार्टआव उदालगुरिनि दख'रानि सिङाव थानाय जे सनाय भेरगावनि गेलेग्रा फोथारावहाय 29 तारिख 29 जुलाइयावहाय जों फाइनाल गेमखौ बेयाव खालामनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बेनिखायनो आं खावलायगोन 15 जुलाइयाव जिहेथु जोङो जागायगोन बेनिफ्राय लानानै जिखिनि दिनखौहाय बे सेथि जिथु जन सोनाब पार्टनि बे टंला जनावहाय जों लागोन बेयावहाय साफ्रोमबो टंला बाखिखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय खावलायगोन आरो नोंथांमोननि फैनानै नायफैनाय बाहागो लाफैनाया निस्सय जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोर जायफोर माने बेवहाय खेला गेलेगोन जोलुर गेलेगोन बिथांमोननि इन्सपिरेसन जागोन, बिथांमोनखौ थुलुंगानाय होगोन होननानै आं फोथायो। बेनिखायनो साफ्रोमबो टंला बाखिखौ 15 जुलाइनिफ्राय जागायनानै बे गेलेग्रा फोथारावहाय फैनानै हेफाजाब खालामफैनो आं खावलायगोन आरो जोंनि बे जोलुर बादायनायखौ मोनसे हिस्ट'रिक खालामनायाव हेफाजाब खालामनो आं खावलायो।